Hello, hello, hello. नोंथांमोना मा नैबे जावख्ला फाग्लाखौ थैबाय था सानदों नामा? जावख्ला फाग्लाया थैयाखै। मोनसे प्रब्लेमनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव नुजाथिफैनो हायाखै। खमायाव सप्तासे 7-8 दिनसोनि गेजेरावसो नै दिनैनिफ्रायसो भिडिअ होनाय सुरुवात जासिगोन आरोखि। मानि थाखाय? आंना बिहाव सोमोन्दोनि माने बिखुनजोनि फंबाय सासे होनदों आरोखि। बेनि थाखायनो फैनो हायाखै। खामानियाव मोनसे बेस्थ' थानायलाय समखौनो थोआ मोनदोंमोन आरोखि। एबारनिफ्राय फ्रि जाबाय जिहेतु खामानिया जोबनानै थांबाय। नैबेनि गेजेरावनो मोनसे आपडेट होनो नागिरो आङो। मैयासो जिहेतु मोनसे जाथाय जाना थांनाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गहपुर हालामनि सिङाव गामि नारेंगुरि गामिनि सासे प्रदीप कुमार ब्रह्मनि फिसाजो मिस सनिया ब्रह्मआ गोमाना दंमोन होननानै दावराव दावसि जाना दंमोन। नैबे बिनानावखौ मोनफिनबाय 4 घन्टानि उनावनो पुलिस बिफाना जाहाथे नैबे बिमा बिफानो गथायना होफैनो हानायनि थाखाय साबायखर मान बावनाय थाबाय। आंनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय। आङो नारेंगुरि गामिनि आंनि मुङा श्री प्रदीप कुमार ब्रह्म। आंनि फिसाजोआ गहपुर टाउनावनो थानाय गियान भारती सिनियर सेकेन्डारि स्कुलाव हाई सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायोमोन। ओमफ्राय आङो बेखौ हस्टेलावनो लाखिदोंमोन। ओमफ्राय दा फरायै नै दा 6 मास फार्स्ट इयाराव हाबबायमोन जेनेबा। ओमफ्राय नै दाख्लैबावै 17 तारिख बेलासिनि 2:30 बियो हस्टेलनिफ्राय न'खरनि मानसि लांनो फैदों होननानै बियो माबानिफ्राय हस्टेलनिफ्राय बियो ओंखारनाय पारमिसन लानानै ओंखारदों। ओमफ्राय दा बे पारमिसन लानायाव हस्टेलनि दिथागिरिफ्रा एबा प्रिन्सिपाल बा बिसिनि हस्टेल वार्डेनफ्रा जोंनो जेबो मोनसे खबर हराखै। बिनि गेजेरावनो आरोबाव फिन मोनसे आपडेट दङ। बे आपडेटानो जाहैबाय दिनैनि दिनाव NLFB फोरनो 2 लाख रां गथायगोन। नैबे गुवाहाटी इन्टारनेशनेल माधबदेव कलाक्षेत्रआव दिनै नैबे 2 लाख रांनि चेकखौ BTRनि गाहाय मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे नाथाय 2 लाख रांखौथ' गथायगोन। नैबेनि गेजेरावनो मोननै बेले बेजेखौ नुदों। NLFBनि गेजेरावबो गावस्रालायनायखौ खोनानो मोनदों। मोनसे पार्टिया 2 लाख रांखौ नाजावो, मोनसे पार्टिया 2 लाख रांखौ नाजावा। बेनि गेजेराव मा डिसाइड जायो उनाव फिन आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव आङो होगोन। नैबेनि गेजेरावनो मोनसे स्पेशल आपडेटबो दङ। बे स्पेशल आपडेटानो जाहैबाय फैला जे बरगयारि सारा रानिकाटा स्पेशल डिजिटेल सिनेमा हलखौ अन्थाइ खाम्फा लुफुंनाय हाबाफारिया जाखांना थांबाय। जिहेतु प्रमद बर' सारा बेखेवलांबाय नैखौ जोबोद गोजोननाय मोनदों बिथाङा। आरो मोनसे थोंजोङै बाथ्रा फोरमायो जे आर्टिस्ट जानानैबो गावनि लाइफआव गावनि जिउ जारिमिनखौ खुंनो हालाङो। सोलिलांनो हानाय केपासिटिया जायो। नैबिदि जायोबाथ' जोंनि बर'नि गेजेरावनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा नङा होमबा? साख्रि बाख्रि नङाबाबो आर्टिस्ट हिसाबै जिहेतु सोलिलांनो हायो, गावनि लाइफखौ दालांनो हायो, नैबेबो मोनसे जोबोद मोजां खामानि होननानैसो जोङो सानना लानांगोन। बर' सिनेमाफोरखौ जिहेतु रायजो राजाया हेफाजाब होनायनि मोनसे उन्नत नङा होमबा? सिनेमा हल लुफुंदों, जोबोद गोजोननाय मोनबाय। रायजो राजाफ्राबो जाहाथे गोदान फिल्मफोरखौ अनसायना लायो। दाथ' गोबां मोजां फिल्म ओंखारदों। दाथ' जोंथ' दाख्लै मोनसे फिल्म नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों आंथ'। बाप जांख्रिथायनि थैसामा ओरैबायदि मोजां। जोंना मानगोनां पंकज लाहारि सारनि राइटार स्क्रिप्ट नैबे जोबोद मोजां जाखायो बिथांना। आरो बिराद मोजां कन्टेन्ट, जोबोद मोजां फिल्म जायो बिनि फिल्मफोरखौ। नायनानै जोबोद मोजां मोनदों। आरो जोंना फैला जे बरगयारि सारा अन्थाइ खाम्फा लुफुंनायनि सायाव, सिनेमा हल लुगोननि सायाव मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बिसेस खारनखौ खोनासंना लादो दसेब्लाबो ना। बाथ्राखौ मिथिनानै खोब गोजोननाय मोनदों। मिथिनायल' नङा, आंबो जिहेतु बे सिनेमा हलनि सायावनो बिथां CM सारजों थाफानानै माबायदि खालामनांगौ, बबाव खालामब्ला मोजां जायो बेफोरखौ सावरायबाय थानाय जादोंमोन। आरो बिनिफ्राय जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना जोंहा जिहेतु एस'सियेसन दं हिसाबै मोनसे मेम'रेन्डाम होखानाय दंमोन।
आरो जोंबो जोंनि एस'सियेसननि गेजेराव रायलायदों जे जोङो गिबियाव बबे बबे जायगायाव खालामग्रोयोब्ला मोजां जायो बेबायदि जोङो मोनबा जायगाखौ सायख'ग्रोदों जे चिरांनि रुनिकाटा जाहैबाय क'क्राझाराव गसाइगाव आरो जोंनि बाक्सायाव सिमला बागानपारा बेनिफ्राय उदालगुरियाव रौता बे मोनबा जायगायाव गिबियै सिनेमा हलखौ लुफुंनाय जागोन होननानै जोंनो खोथा होखादोंमोन आरो बेबायदिनो दिनै चिरांनि रुनिकाटानि सिनेमा हलखौ बेखेवजेनबाय थारैनो बियो जोंनि बर' सावथुन मुलुगनि महरगिरिफोरजों लोगोसेनो जोंनि बर' हारिनि थाखाय थारैनो खोब गोग्गाथाव बाथ्रा खारन जोंनि ओनसोलाव बर'फोरनि ओनसोलाव गोबां सिनेमा हलनि गोनांथि दङ जोङो जोंनि एक्सपिरियेन्सनि गेजेरजों बुंदों जिहेतु जों नुबोबाय दं जोंनि बर'फोरनि गेजेराव बर' सावथुनखौ अनसायग्रा मानसिनि आंखाल गैया गोबां खना खनला गामिफ्राव जोंनि बर' सावथुनफोरखौ नायो आरो रायजो राजाफोरनि अनसायनायनि थाखायनो दिनै जोंनि बर' सावथुना नैबे लेभेलसिम सफैनो हादों दा बेखायनो गोबांथार एमाउन्टनि बाजेट खालामनानै सिनेमा हलखौ खालामलायाबासिनो खायसे खना खनला जायगाफ्राव जोङो अडिट'रियामनि मडेलजोंनो सिनेमा हलबो बानायनो हायो निस्सय बेफोरबो लासै लासै मावफुंजागोन जों आसा खालामो आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायो निस्सय जोंनि गेजेराव जुदि थोजासे बिबांनि जुदि सिनेमा हल थायोब्ला जोंनि जायफोर प्रडिउसारफोर बे प्रडिउसारफ्रा जिखिनि इनभेस्ट खालामबाय सावथुन दिहुननायाव बेखौ मोनफिननो हायोब्लानो जोङो जायफोर महरगिरि जोङो थोजासेबां होनो हागोन आरो बेबायदि जायोब्लानो जोंनि बर' महरगिरिफ्रा एक्टर एक्ट्रिसफ्रा बेखौ प्रफेसनेल हिसाबै लानो हागोन आरो बिनि अनगायैबो आंनो बेखौ बुंबावगोन दाबो जोंनि गेजेराव गासैबो नंजोबाबाबो माखासे बेखौ बे सावथुनाव ओंखारनानैनो सावथुननि महरगिरि जानानैनो गावनि थांनानै थानायनि राहाखौ एसेब्लाबो दिहुननानै लानो हादों आरो सिनेमा हलखौ जुदि जों थोजासेबां खालामनो हायोब्ला जेरैहाय आङो जोंनो सोमोन्दो थानाय खाथि सोमोन्दो थानाय एसामिसफोरनि खोथाखौ बुंगोन एसामिसनि महरगिरिफ्रा मोनसे समावहाय बे सिनेमाखौ लानानै सिनेमानि महरगिरि जानानै बेखौ गावनि केरियार हिसाबै दानानै लानो हादोंमोन अदेबानि नैबे मोनसे खोथाखौ बुंबावगोन आङो जोंनि बर'फोरनि गेजेराव असमिया सावथुननिख्रुइ दायो बांसिन सावथुन दिहुनजाबाय थायो नाथाय गुबै खोथाया जाबाय मा जोंनि माखासे महरगिरिफ्रा बेखौ जोङो केरियार हिसाबै लानो हायाखै गोबाङानो लानो हायाखै नाथाय एसामिसफोरनियाव जों नुदों दिनैनि दिनाव आं सिगांनि खोथाखौ बुंला दिनैनि दिनावहाय गोबां असमिया आर्टिस्टफ्रा दिनै बे एक्टिं खालामनायखौनो गावनि मोनसे केरियार हिसाबै दानानै लानो हादों नाथाय बिनि आन्दोआव मोनसे खोथाया जाहैबाय मा बिसोरनाव जिथु थियेटार दङ बे थियेटाराव थानानै बिथांमोना बे खाबुखौ लानो हादों गावखौनो साफा माने महरगिरि हिसाबै गायसननानै लानो हानायजों लोगोसे थांनानै थानायनि राहाखौबो दिहुननानै लानो हादों दा बे बेलायाव बेखायनो आं नैबेखौबो बुंगोन जे जोंनि बर'फोरनि गेजेराव थियेटारबो नांगौ गोजौ थाखोनि थियेटार खिन्थु जोंनि नुनायाव दासिमबो जोङो गोजौ थाखोनि थियेटारखौ नुनो मोनाखै निस्सय उननि समफ्रावहाय जोंनि थियेटारनि बिगोमा बिथांमोना जिखिनि दा थियेटार सोलिबाय दं जोंनि बर'फोरनि गेजेराव बेखौनो आपग्रेड खालामनानै गोजौ थाखोनि मोनसे थियेटार हिसाबै गायसननानै लागोन आरो बेबायदि जायोब्लानो जोंनि बर'फोरनि गेजेराव थानाय साफ्रोमबो महरगिरिफ्रा बे थियेटाराव थानानैनो बेखौ केरियार हिसाबै दानानै लानो हागोन आरो थियेटाराव फैनांगौनि थाखाय सावथुन मुलुगाव गावखौ सासे माने सेलिब्रिटि बा गावखौ सासे बेनारनि आर्टिस्ट दानानै लाग्रोनो हागोन